सुबुं दारा खान्थियाव जों दिनै बयबो भट होबाय आरो बिखेखखे आंबो भट होबाय आसिवर दङ। जोङो थारैनो दिनै भट होनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो जोंहा मोजाङै सोलिगासिनो दङ भट सेन्टाराव। गासिबो रायजो राजाफ्रा फैनानै दिनै लैहोर लैहोर भट होबोनो फैदों आरो लोगोसे जायफ्रा एसे हारिरिक एसे दुरबल दङ बिथांमोनखौबो जोङो गारिफोर लानानै बा रिक्साफोर लानानै भट होनायनि थाखाय एसे सुबिदा खालामनानै होदों। दा तामुलपुर जितु बिधान सभा बियाबाव दङ नोंथांमोननि? आङो तामुलपुर बिधान सभायाव जोङो इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां बिथां लिहराम बर' बेखौनो देरहागोन होननानै आसा खालामदों। मानो होनोब्ला गासिबो रायजो राजाफोरा दिनै मोनसे लैहोर फैनानै इउपिपिएलआव भट होनो थाखाय आवगायबोदों आरो गासैबो जिथु मानसिफोरनि जिथु सापर्ट बेखौ जों नुनो मोनदों जे गासिबो ट्रेक्टरनि बा लिहराम बर' बिथांखौ भट होनानै देरहागोन होननानै आं आसा खालामदों। बेसेबांसो भट मोनदों? बेसेबांसो भट मोननो देरहानायनि आसा दं? बिथाङा आं जिथु हमनानै मोन्दों जोंनि गयबारि टटेल समस्थियाव तामुलपुराव 1 लाखनि बारा भट मोननानै जों देरहानो हागोन बायदि आं आसा खालामदों। बे समाव नोंथाङा रायजोफोरखौ मा खालामनो सानो? बे समाव आं गासैबो रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जे भट होनाया गावबा गावनि मोन्थाय। गाव जेखौनो सिलेक्सन खालामा मानो बयबो फैनानै लैहोर फैनानै गावनि राजनितिक मोन्थायखौ लाफैनांगौ, बयबो भट होफैनांगौ। गावनि मोजां मानसि सासे बिजाथि नायनानै सानै हयै भटखौ होनांगौ, बेखौनो आं बयनिसिमबो गुरैयै खावलायहरो। दासिम बे सेन्टाराव जेबो जेंना गैया। जोङो स्टार्टिङाव एसे प्रब्लेम मोन्दोंमोन मेसिनफोरखौ एसे फिटिंफोर खालामनायाव। ओरैनोथ' 7टा बाजियावनो स्टार्टिं खालामनांगौ, नाथाय स्टार्टिं खालामनायावनो 8टा जादों। बेनिफ्राय दा नर्मेलि सोलिगासिनो बिराद जोबोर मोजां लाइन बाय लाइन थांगासिनो दङ।